आजा जोंहा गाइखेर जानोसै ना आजा ना आजा ना आजा कि ना जाथारबाय ना आजा नोङो आजा सना थाब देरनांगौ ना आजा बुरजा जाना बुरजा जानानै खिदो देरदो थाबनो दे आजा ना ओके आब' बाबु गाइखेरखौ दौबाय? औ नै दासो दौखांदों मोजांखा जोंना बाबुआने बाबु आजा बोलो आजा बाबु ओमफ्राय नोंहालाय अफिसाव थांनांगौआ थांला मालाथो थांगोन नोंलाय एफा गोबाव जाबाय आब' आं थांनो सानबायमोनलै आं थाङोब्ला हनै नोंहाबो हारसिं जागोन आरो दाथ' नों हारसिं बाबुखौ बोरै नायगोन? मा जानला मोनला बुंलाबायदों नोंलाय आं साख्रिखौ नागारबाय नों नागारनो मोना आब' आं नोंखौ हारसिं गालांनो बासै नांगौ जायोब्ला खस्थ' खालामनानै जागोन थेवबो आं थांफिनला खोमा आब'। जुदि नोंबो साख्रिखौ गारबाय आंबो साख्रिखौ गारबाय अब्ला न'खरखौ माजों सामलायगोन बोरै सामलायगोन? आब' साख्रिजोंबो न'खरखौ नायनो हायालै आं बुंबायना नांगौ जायोब्ला खस्थ' खालामनानैब्लाबो न'खरखौ खुंलांगोन होननानै। नों न'खर खुंनायखौ गोरलै सानदों? अलंबार नों बेफोरबायदि गोरोन्थि बाथ्राखौ माब्लाबाबो दासान। गंसे न'खरखौ सना बायदि खुंलांनो थाखाय माबायदि गोनांथि जायो नों बेखौ मिथिगौ ना? दानि जुगाव गंसे न'खरखौ सना बायदि खुंलांनो थाखाय अनलायनायनिल' नङा धोन सम्पथिनिबो गोनां जायो। नै बे गथ'आबो देरबोगौ आरो बे गथ'खौ फोरोंनांगौआबो नों आरो आंनिनो दायथ'। मान लांखो फाग्लिया मायदि मानसिलै बेलाय ओरैनो लस जालायबाय आंना मानसि दिनै भाग्यबाथाय बिदिनोलै औ दो बाबु दो सना ओके दो मोजां नै माथो आब' बयजोंसोलाय बहा थाङामोन? नै दसे बाबुखौ बेरायग्लांहोदां गाबख्रुबाय थानायखाय। हा बोरैथो बिदि जाद्लाबायखो आब'? मा जाद्लानो आं बुजिलाय लाङाखिसैहाय नोंनि बुंनायखौ। लाजिबायहाय बे गाहा ओंखायनो बुजिया होनबाय थादों। बेखौ होनदोंहाय बे गथ'खौ अरिजिनेल ना नख्लि जाखो? मा अरिजिनेल मा नख्लिनि खोथा बुंखो नोंलाय? खोथाफोरखौनो हमनो हायासै आङो। रावबो मोजां मोनाखैहाय आब' नोंनि बे बिखुङाव गथ' बायै बेरायबाय थानायखौ। रावबो मोजां मोनथाराखैहाय आब'। आंबो मोजां मोनथाराखै हाबा जायागारा नोंनि बे गथ' खांफैनायखौ। नोंसिनि बायदिब्ला बे गथ'आ ओरैनो राननानै थैनांगौमोन? जुदि बे गथ'खौ जोङो नुनानै लाबोनो रोङामोनब्ला
बे गथ'खौ सोर नायनांगौमोन? बेनि सायाव जोंहाबो अननाय दङ। बेनिखायनो बेखौ लाबोनानै खांफैदों। बेथ' हाग्रानि जुनार नङाना, बेबो सासे मानसिसो। आंबो ओरैनो बुङाखैहाय, मानसिफोर बुंनायखायसो आंबो बुंदों। सोरबा सासे मानसिखौ खैफोदाव नुनानैबो बेखौ हेफाजाब होनो रोङिया बे माब्लाबाबो मानसिनि गुबै आखु जानो हाया। आंखौ गोरोन्थि दासानहाय आब'। आंबो नोंखौ बुंदों होननानै थोंजोङै बुंखायाखै। जिखुनु जाया आं गेजेरावनो बुंदों। मानसि जानानै मानसिनि गुबै आखुखौ बाहायनो सोलों। हाग्रानि जुनारफोरनि बायदि आखुखौ नङा। थारैनो बे आब'नि बुंनायाबो नंखाय नङाहाय। थारैनो बे गथ'खौ बिसोर लाबोआमोनब्ला, बिसोर खांफैयामोनब्ला बे गथ'आ रानथाब फोनथाब आलाय सिलाय थैथारगौमोन। बे गथ'नि थाखाय बिसोरनो इसोर बायदि जाबाय। Masuk dulu Bayu. Aku sudah dong. Raiden, jangan lupain Nona. Mira, aku sudah dong. Mira. Raiden, aku Raiden. Jangan lupain Nona. Mira. Mira. Ay, आंनि नामखौ मानो मख'दों नों? आंनि नामखौ मानो मख'दों? Nung Mira nunggu. Mira nunggu nunggu. Mira. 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 Nung Mira. Mira dah nunggu. Mira su, Mira. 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 Nung mana kapdong? Nung mana kapdong? Angniku selengdong. Mira. Angniku selengdong. Nung sila kejagan. Nung sila kejagan dah. Ang logo jagan. Nung logo jagan. Ampai nung kap nang adi. Ang kap balu ko jano bayu. Cacan juga lagi ni. Cacan juga lagi. Cucu, jahat hari jeng kang segini gede. Anjali, आंनि सना नों आंखौ दासिमबो गनायाखैना आंखौ सिनायाखैमोन नोंखौ नागारना आं हिनजाव नोंनि नखरखौ दंस' खालामगोन आं दंस' ओइ मुर्ख मा बुंनाय जादों बेलाय सोर बादलायनाय रायलायखोफ्रा लाजिया नोङो
बेफोरबायदि लोंनानै आं नोंखौ मोजां सानदोंमोन नाथाय नों बिदि जौ फाग्ला थु नोङो नै बाथौ बैनो अलंबारसो नामा नोंलाय ओइ जाम्बा नोंबो आंखौ नागारदों नोंबोखौ आं बेसेबां मोजां मोनोमोन है फंसे बाथ्रा दा बुं नोङो दोन सोर हरामोन? आब' आं बेनि आखलखौ एसेबां बिदि सानाखैमोन सोरनि आखल? बेखौ होनदां आब' गुमै जागोनखौ आंजों फंसे मोजां बाथ्रा रायलायहराखै बियो मा मानसि बेलाय आंजों जौल'सो रायलायहरदों लाजि रोङिया बेफोरबायदि नाना बाना बुंनायनि थाखायनोथ' नों दुखुआव थाबाय थायो आब' आं दासो हमनो हादों आं नोंखौ सिगाङाव बुंखादोंना अलंबार बेनि सोमोन्दै जेबो दा बुंसै जेबो दा रायलायसै होननानै आं बेनि नाम्बारखौ ब्लकसो खालामनो बावबावदों देखायथों माबायदि देखायो बियो जोंनि सायाव गोसोबायदि देखायबाय थाथों जोंल' सिरि सिरि गंस्रिनानै थाबानो जाबाय मानसिनि अख्राया अराय सम थाबाय थाया बेबो सानसे बुजिगोन जेब्ला गाव बुजिगोन अब्ला गाव हारसिङैनो सिरि जानानै थाफिनगोन बेबो जाबाय सासे आब' जोंजोंखौ टेनसन सोहरग्राया बेखौ खाथियाव मोननायमोनब्ला गन्थं मोखां सौथुजोबगौमोन आङो अलंबार बिदि दा बुं नोङो बेफोरबायदि बुलाय सोलाय आरो रागाजों मालाबाबो समाधान जानो हाया आं बांद्रायखौ सहायनो हायालै आब' आरो जा जानानै थांबाय आरो उनाव माबा मोनसे बुंहरबावोब्ला आं बेखौ थावरिनो हानाय नङा दे आब' मिथिबाय जाबाय दे फैदो ओंखाम जाहैसै बेखौ गानदो फंबाय नोंजों बिराद मोजां समायखागोन थेंकिउ आदा बाबु बाबु सिखारद' सिखारद' सानजोब्बाय सिखारद' लेखा फरायनांगौ सिखारद' लोक्षि फैदो दे मोखां सुफैदो लेखा फरायनांसिगौ जागोन दे आनै थांदो दे सना औ आनै न' बेगा लादो मोजां बादो लेखा गोरों जानांगौ दे औ आनै थांदो थाथ'दो आनै दे लोक्षि खेबसे खुदुमबावनोसां मोजां फरायहैदो दे सना नोंबो मानसि गिदिर जानांगोन जोंखौ नायफिननांगोन जों नोंखौ फेदेरबाय फोलावबायना सना थांदो दे थाथ'दो आब' दे थुदो बाबु थांदो बाय बाय आनै बाय बाय नै बाबु स्कुला मोनखाबायबो थांदो बाबु जागोन दे दादि बाय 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 दादि
मीरा नै माथो सिखालाबावबायबो ए नै बेहायनो बाबु फैनो थांनोसै दादि दहाय लामायाव सासे फाग्ला दंमोन आंबो जि नायदोंमोन जा अन्थाव बाथावमोन मानसिया जा ओंखाम उखैदोंमोन खोमा ए फाग्लाया नों जानायखौनो एसे होबोमोन ना बाबु आं होबोखादोंमोन दादि ए बेबायदिनो फाग्लाफोरखौ अननांगौ दे बाबु फाग्लायानो जा जग्लायानो जा बिसोरबो जोंबायदि मानसि ना जागोन दादि